जुदि खायसे सुबुंफोरा बा खायसे लाइमोन सेंग्राफोरा जुमाय लोंनानै बा नासा जानानै नोंथांमोननि न'खरखौ जोबोर डिस्टार्ब खालामबाय थायो बा नोंथांमोननि न'नि खाथियाव थानाय लांगोना मोखाङाव जिरायनानै जोबोर अभद्र गियान राव भाषा बेफोरबायदि खोनासंथावि भाषा बाहायबाय थायो आरो नोंथांनि न'खराव जोबोर डिस्टार्ब जाबाय थायो आरो नोंथांखौ सोरबा जुमाय फेनाय सुबुङा लामा सामायाव बांद्राय सानफ्रामबो रुटिन बायदि टर्सार खालामबाय थायो, बिदिब्ला नोंथाङा बिसोरखौ थांनानै जेबो दाबुं आरो बेजों बुलाय सुलाय जेबो दा खालाम। नोंथाङा मोनसे राहाखौ ला, 100 नाम्बाराव इमारजेन्सि कल खालामनानै कमप्लेन हर आरो बेजों जायाब्ला नों खाथिनि पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन दर्ज खालामहै। मानो होनब्ला लोगो लोगो 5 मिनिट 10 मिनिटनि उनावनो एक्सन जागोन। मानो होनब्ला पुलिस थानायाव अलरेडि किउआरटि टिम मोनसे 12 घन्टा 24 घन्टानि थाखाय थाबाय थाखायो, 24 घन्टानि थाखाय थाबाय थाखायो। बेफोरबायदिनो बिसोरखौ हमना लांगोन आरो बिएनएस धारा 355नि रुल मथै बियो 24 घन्टानि थाखाय जेल जानांगोन आरो प्लास 1000 जुरिमानाबो होनांगोन। बिदिब्ला बुंदो लोगोफोर, भिडिअआ जुदि नोंथांमोननि हेल्पफुलबा शेयार खालामनो आरो फल' खालामनो, लाइक खालामनो, कमेन्ट खालामनो दाबाव। आरो नोंथाङा जुदि गोदानबा आंनि प्रफाइल पेजाव थांनानै माखासे नोंथांनि इम्परटेन्ट भिडिअ आं आपल'ड खालामखांबाय, नोंथाङा थांनानै नायहै आरो लाइक कमेन्ट होलां।